गोजोन्थों रायजो राजाफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोन गासैनिसिम खौथि खौथि गोजोननाय थाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। 99.99 मानसियानो आंनि भिडिअखौहाय सापर्ट खालामनानै अनसायनायनि थाखाय साफ्रोमनिबोसिम आरोबाव खेबसे खौथि खौथि गोजोननाय थाबावबाय। आं सानो नोंथांमोनहा दिनैबो बे भिडिअखौ अनसायनानै नायलांगोन जोबजासे आरो जोबजासे नायनायनि उनावहाय बे भिडिअआ सैथो ना नंखाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर आरो नोंथांमोननि फोरमायनायजों लोगोसे माखासे उननि बेलायावहाय कारेक्सन खालामनानै आङो भिडिअफोरखौ लाबोनो हानाय बायदि गोबां आंनि समनि आंखालनि जाहोनावहाय आङो माखासे भिडिअखौ आङो मोजाङै डिफिनिसन खालामबोनो हायाखै। बिनि थाखायनो नोंथांमोननिसिम आङो गोबांथार टपिक दङ। दिनै आङो मोनसे समनि आंखालावहाय बेबायदिनो माखासे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो थाखाय आङो लाबोनाय जाबाय। जोंनि बिटिआर सुक्तिनि सायावहाय मानो PIL केस होनाय जाखो फसायैनि थाखाय हामजायैनि थाखाय दिनैहाय जोंनि बारग' PM सानसुमा कुमार बा सानसुमा कुंगुर बसुमतारी बिथाङा PIL केस होनाय आरो डक्टर दिनानाथ बसुमतारी बिथांमोनहा बेसेबा गिदिर साननायजों गेजेरजों आरो बे बिटिआर सुक्तिखौ मोजाङै नायनानै तदन्त खालामखांनायनि उनावहाय बिथांमोनहा नुदोंमा गासैबो बर'फोरनि मोनसे अलखद जे बर'फोरखौहाय धंस खालामनो खैसार खालामनाय बर'नि माखासे जे पावार फांसनखौहाय जाजोबनो साननाय बेबायदि माखासे खैसारखौ नुनानै सानसुमा कुंगुर बसुमतारी बिथांमोनहा दिनै केस होफिननायखौ जोङो नुनो मोनो आरो बिथांनिनो बेसेन गोसा बिबुंथि बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिनै लाबोनो सानबाय। नोंथांमोनहा जोबजासे नायनानै कमेन्ट खालामहर बे भिडिअआ मोजां जादोंना जायाखै आरो बे PIL केस होनाया बिथांमोना राइट नंगौना नङा। जोङो जुदि नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजोंहाय जोङो सम सम बिथांमोनखौ लोगो मोनो हिसाबै बिथांमोनजों सावरायो हिसाबै जोङो पार्टियाव गैयाब्लाबो जोङो BPF पार्टियाव गैयाब्लाबो UPPL पार्टियाव गैयाब्लाबो जोङो गोबां दैदेनगिरिफोरजोंहाय लोगो हिसाबैहाय सिनियर हिसाबैब्लाबो बिसोरजोंनो जोङो सावरायलायनाय जायो सम सम। बेनिखायनो लोगो मोनो बिथांमोनखौ। बिनिखायनो बे भिडिअफोरखौहाय बिसिबां मानसिफ्रा हामजादों मानि हामजायाखै बे कमेन्टफोरखौ नायनायनि गेजेरजोंहाय फारि फारि जेन' बिथांमोननो जोङो खिन्थानो हायो आरो जोंनि बर' हारिनि माखासे जौगानाय आरो खौसेथि लाबोनायाव जेन' जोंबो एसे बेफोरबायदि भिडिअजोंनो थुलुंगा मोनो आरो गोबां दैदेनगिरिफ्रा गावसिनि अहंखार गोसोखौ लानानै गावखौ दुग्गांथिनाय गोसोखौ लानायनिफ्राय बिथांमोनहा जेन' गोजानाव थायो आरो एसे सांग्रांथि जायो। जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय बेफोरखौ एसे सेन्टिमेन्ट गोसो गोरबोआव नांनानै जेन' बिथांमोना एसे सेन्स जायो, कमन सेन्स जायो। बेनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों रायजो राजाफोर। नोंथांमोनहा दिनैहाय नायलांदो बे भिडिअखौ आं नोंथांमोननि थाखाय लाबोनाय जाबाय। आरो गोबां सुबुंफ्रा नुबाय जानो हागौ, खोनाबाय जानो हागौ बे भिडिअखौ, नाथाय गोबां सुबुंफ्रानो नुवाखैबो जानो हागौ। आंनि गासै भिउसार आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय बिदिनो आंनि भिडिअखौहाय खमसे खम 42,000 मानसिफ्रा दिनै अनसायबाय, नायबाय। साबस्क्राइबारा बारा जायाखैब्लाबो आंनि भिडिअखौ खमसे खम 50,000 मानसिफ्रा अनसायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों आङो नोंथांमोनखौहाय वेलकाम खालामनानै लायो। नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। बे कमेन्ट खालामनायनि गेजेरजों जेब्ला बिथांमोनखौहाय खाथियावहाय साखाथियाव लोगो मोनो
बेबायदि नोंथांनि बे भिडिअ खालामनायखौ अनसायदों आरो बे उमुक फर एग्जाम्पल जोंनि BPF नि माखासे कन्टेन्ट्स लाबोनानै बाथ्रा बुंनायावहाय जेन' माखासे UPPL नि मानसिफोरखौहाय लोगो मोनोब्ला बेबायदि बाथ्रानि थाखाय एरखम पारसेन्ट मानसिया सापर्ट खालामदों नोंथांमोनहाबो बे बाथ्राजोंहाय सापर्ट खालामनानै रायजो राजाफोरनि मुलाम्फानि थाखाय बर' हारिनि मुलाम्फानि थाखाय नोंथांमोना एसे सेन्स जादों होननानै जेन' नोंथांमोननि कमेन्टजों नोंथांमोननि सापर्टजों जोङो बेबायदिनो भिडिअखौ लाबोनानै जोङो बर' रायजोनि गेजेरावहाय बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जों एसे मोजां बारहावाखौ जेन' लाबोनो हायो आरो जौगानाय थुलुंगानाय बेबायदिखौ जोङो लाबोनो हानाय बायदि नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर आरो बे जानला मोनला कमेन्ट दा खालामहर गाज्रि कमेन्ट दा खालामहर नोंथांमोना जुदि हामजायाखैब्ला हामजायाखै बेबादिसो जानांगौ होननानै मोजाङैनो कमेन्ट खालामहर आसा खालामो नोंथांमोना दिनैबो बे भिडिअखौ गाहामथारै नायलांगोन होननानै क'क्राझार बायदि जायगायावहाय बर'फोरनि मैखोम जायगायाव बर'फोरनि हाखौ सेनानै सरकारा गुबुन न'मा लुफुंनायनि सरासनस्रा खालामगासिनो दं मा बुंनो सानो नोंथाङा बेयाव आंनि बुंनो गोनां बाथ्रा बेनो जे आथिखालनि BJP नि जे स्टेट गभर्नमेन्ट दङ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आरो BTC नि चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनि बड'लेण्डनि जि मोनसे गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्ट मोननैया लोगो नांनानै थांनाय बोसोरनै समनि गेजेराव जोंनि बड'लेण्डखौथ' फोजोबथारनो सानथ्र'हायै खैसार कनस्पिरेसि अलरेडि साखांजोब्बाय फानदौलिं साबाय आरो फानदौलिंआव नांहोनानै बर' हारि आरो बड'लेण्डखौ फोजोबनो थाखाय बिसोर अलरेडि थाम-थिम माखासे खामानिखौ मावखांजोब्बाय आरो बेनि फोरमान हिसाबै जोङो रग' माखासे जाथायखौ बुंनो हायो नै दाखालिसो आङो गुवाहाटीयाव दंहैयोमोन भातारमारि गामिनि जोंनि सासे खोब मोदोम गुदुं ससियेल एक्टिभिस्ट लालु ब्रह्म बियो आंनो फन हरनानै खिन्थाहरबाय जे जों गामिनि भातारमारि गामिनि 36 बिगा हाखौ क'क्राझारनि DC अफिसनिफ्राय SDC थिनहरनानै DC निलाय माबा गोदान बांल' लुगोन DC अफिस लुगोननो सार्किट हाउस लुगोननो माबा माबि गोदान अफिस लुनो थाखाय हाखौ सेना लानो नागिरदों मा खालामनांगौ आं बाय जुजिनांगौ गुवाहाटीयाव बियो 24 जुन खालि सानै थान्दै दैथायहरनानै आंखौ लोगो हमहैदों नै मैयाबो भातारमारि गामिनिफ्राय सानैखौ रेसपन्सिबल मानसि बिथांमोना थांनानै आंजों सावरायहैदों बिथांमोनखौ हानायखिनिखौ आं माखासे एडभाइस होदों जोंनि बुंनांगौ बाथ्रा बेनो बे हाया गोदो गोदायनिफ्रायनो जुग जुग आबै आबौनिफ्राय मोननाय हा बियो बेखौ थेले उजिले भातारमारि गामियानो जा बा गुबुन गामियानो जा बड'लेण्ड ओनसोलनि 1 इन्सि गामि दरसे हाखौ बर'फ्रा थेले उजिले हगारनो हाया बेनि थाखायनो जों गुवाहाटी हाइकर्टआवबो PIL केस होनानै आसाम गभर्नमेन्टनि BTC गभर्नमेन्टनि जे गाज्रि पलिसिफोर बे पलिसिखौ जों चेलेन्ज खालामगासिनो दं आरोखि बे भातारमारि गामिनि बर'फोरनि हाखौल' सेनो नागिराखै गुवाहाटीयाव दाख्लै गोजां बोथोर समाव गरसुक ओनसोलाव गोबां बर' न'खरफोरखौ होखारबाय गोजां बोथोर समाव न' बां सिफायजोब्बाय सय सम्पति धंस खालामजोब्बाय आरो नै दाखालि मे मासनि 13 थारिखआव गुवाहाटी सहरनि सिङाव थानाय बरबारि गामियाव 40 न'खर बर'फोरखौ न' बां सिफायजोब्बाय बुलडोजर लगायबाय JCB लगायबाय दिनै मानसिफ्रा बिराद हाहाकार दं आङो खेबथाम नायहैखांबाय बिसोरनि अबस्था बिराद गाज्रि दिनैसिम प्रमद बर'आ लरेन्स इस्लारिमोन उरखावग्रा ब्रह्म सासे केबिनेट मन्त्रि दं बे गुवाहाटीयाव बरबुरि ओनसोलाव जोंनि बर' फिसाफ्रा आलाय आथानै जे दिनै जिउ खांगासिनो दं होखारजाबाय न' बां सिफायजाबाय 1 सेकेन्ड 1 मिनिटनि थाखाय बिसोर बाव थांनानै नुजायो ओमफ्राय बाव फैनानै खोनाफैबावबाय आङो नुदों ससियेल मिडियायाव
बे प्रमद बर' ओमफ्राय माबामोना लरेन्स इस्लारि मोना जोंनि आइ आफाजोंखौ थगायगासिनो मा रोखोम थगायदों गावसोरलायनो खुनु एनअसि हराखै आरो बर'फोरनि हाखौ बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्टखौ बिदि सेना लाहोनानै बायदिसिना अफिस टफिसनि थाखाय लाहोआ होनना बुंदों हयरे दिनै आंबो फैनो मोनफैबाय क'क्राझार डिसि अफिस एसडिसि अफिसनिफ्राय जों मोनसे रेकर्ड दिहुननो हाबाय जे 2021 नि 3 सेप्तेम्बर खालि 31 बिगा हा बे भातारमारि गामिनिफ्राय दानख'नानै डिसि अफिसनो गथायनायनि एनअसि अलरेडि बिसोर लिरना हरबाय बेनि उनाव नभेम्बर दाननि 1 तारिख 2021 नि बेवहायबो बिगाबा हाखौ होनायाव अबजेक्सन गैया होननानै एनअसि अलरेडि हरबाय गांनै एनअसि हरखांबाय 2021 नि 3 सेप्तेम्बर गांसे 2021 नि 1 नभेम्बर गांसे गासै 36 बिगा हाखौ डिसि अफिसनो हगारनायनि एनअसि बिसोर होबाय फारसेथिं रायजोखौ थगायगासिनो दं एनअसिबो होआखै जेबो होआखैलायनो मा सासे बिटिसिनि सिबा बोरै थगायनो हायो भारतनि संबिधान गीता भागवत इसोरखौ शपथ ग्रहण खालामनानै समाय लाग्रा मानसिफ्रा बोरै थगायनो हायो आरो बे क'क्राझार इस्टनि एमएलए दाख्लैसो गोदान एमएलए जादों बियो सेंग्रा मानसि बियो जों अनो एबसुनि जानो सेक्रेटारिमोन लरेन्स इस्लारि बेबो थगायना बुंगासिनो दं मा बुंदों बियो खुनु एनअसि थुनअसि हराखै जों हरो होनदों अलरेडि हरखांबाय बोसोरसे बारलांबाय एनअसि हरनाया मा जाखो बे नोंसोर जुदि बर' जाथिनि बड'लेण्डखौ सालायनो दायित्व जेबो रोंखाला जेबो हाखाला बेखायनो इमिडियेटलि अन मरेल ग्राउन्ड नोंसोरो नोंसोरनि बिबानखौ गारना फैनांगौ आरो दुलाराय बड'लेण्ड ओनसोलनि आइ आफा रायजोखौ आं खावलायनो लुबैदों बे प्रमद बर'आ आसाम गभर्नमेन्ट मोनसे एनअसि हरबोदों सिरिसरि बड'लेण्ड ओनसोलाव गासै 4 जिल्ला दं दा तामुलपुरजों 4 जिल्ला जाबाय बे बड'लेण्डनि 4 जिल्लायाव जेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दं बेवहाय नेपालि अरिजिन मानसिफोरखौ गरखा नाम गोदान सोलायनानै आसाम गभर्नमेन्टआ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानो हानाय हा बायनो हानाय प्रटेक्टेड क्लासाव अलरेडि सोखांबावबायसोमोनहाय दा जोंहा सन्देह दङ बे खेत्रआवबो प्रमद बर'आ बिटिसिनिफ्राय डेफिनेटलि एनअसि हरदों बियो जे नेपालिफोरखौ गरखाफोरखौ बड'लेण्ड ओनसोलाव ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थाहोनायाव जोंहा आपत्ति गैया होननानै सिरि सिरि बे एनअसि हरदों बे जुदि एनअसि हरामोनब्ला दिनै माने प्रटेस्ट खालामाखै दिनै नेपालल' नङा बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां गुबुन गुबुन जाथि गस्थिनि मानसि दं ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जायफ्रा हा हु बायनायनि अधिकार गैया डिजार्भिं नङा पाट्टा मोननाङा रेजिस्ट्रेसन मोननाङा नामजारि मोननाङा बेबायदि मानसिफोरनो दिनै डिसि अफिसा सिरि सिरि हाखौ होखोमाजोबनोसै बेनि जाहोना मा 2020 मायथाइनि सेप्तेम्बरनि 4 तारिखआव प्रिन्सिपाल सेक्रेटारि बै समनिया मोनसे नटिफिकेसन होनानै 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिफोरनो अलरेडि हरखांजोब्बाय आरो बे 16टा डिपार्टमेन्टआव मा डिपार्टमेन्ट दंबावो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्ट दङ डिसिनो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ हरखांनायनि उनाव डिसिथ' खामानि मावखागोन नालाय जों थगायगासिनो दं दा बेखौनो जों चेलेन्ज खालामदों बिटिसि एकर्ड मथे जोंहा 39टा डिपार्टमेन्ट मोनदोंमोन बे 39टा डिपार्टमेन्टखौ दिनै बिसोर हरजोबनो दङ आरो बड'लेण्डनि जिथु ओनसोलाव 3079 खान गामि अलरेडि हाबखांबायमोन बे 3079 खान गामिनि गेजेराव दिनै जुदि बाउन्डारि कमिसना 1012सो गामि बा 500सो गामि दाननांगौ होननानै रिकमेन्डेसन होयोबा दानजायोब्ला मा बड'लेण्ड हाबावगोन बियो मा अट'न'मास डिस्ट्रिक्ट काउन्सिल जाबावगोन मा सिकित्सा जाबावगोन बियो बेखायनो जों चेलेन्ज खालामदों थैलाय उजिराय बड'लेण्डनि बाउन्डारिनिफ्राय 1 इन्सि गामि दरसेबो दाननो मोना खुनु पावार एन्ड फांसन खुनु साबजेक्टखौ दाननो मोना भातारमारि ओनसोलनि जिथु जोंनि आइ आफा रायजोफोर बिसोर जुग जुग बे जायगायावनो बे गामियावनो संसार जाबोनाय रायजो जाबोनाय मानसिफोर बर' समाजखौ दानायाव खांनायाव बाहागो लाग्रा गोबां बोराय बोराय मानसि थैलांबाय जेरै चक्रमणि ब्रह्म गोदो
दुलाराय बर' समाजनि सासे बिराद गिदिर गायसनगिरि आफादगिरि अल गवालपारा जिल्ला बे जेला गोथाङै दंमोन जों फैबाय थायोमोन बिनि न'आव आरो बे भातारमारि गामियावनो गौरां दैमा जिङाव 1975-76 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि गल्डेन जुबली सेलिब्रेसन जादोंमोन थैथां बिथांमोना बिराद खाथिदों बिसोराव माइरं दैरं हरदों थाखा फैसा हरदों अनेक खाथिदों आरो बे गामिनि रायजो राजाफ्रा बिसोराबो नैबेवहाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बर' कालचारेल कमप्लेक्स गायसंबाय बेनि थाखाय फ्राय 10 बोसोरसोनि सिगाङाव 105 बिघा हा अलरेडि बिथांमोन हरखांबाय 120 बिघा आरो दिनै जिखिनि 36 बिघा हा दंबावो बेखौ सेयोब्ला मा जानानै थागोन बिसोरो बहा आबाद मावगोन बहा मोसौ मासे मैसो मासेखौ खागोन बहा बोरमा गुमगोन बिनिख्रुइ अयनायसिन माबा थानो हागौ नामा लाजिनांगौ बिसोर प्रमद ब्रह्ममोना बे लरेन्स मोना हwkw ब्रह्ममोना आरो भारतनि आयेना मा होनो 6 सिड्युल मा होनो 6 सिड्युल आयेन मथे प्रभिजन मथे ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनाव सोङाब्ला बा बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय पारमिसन मोनोबा गभर्नमेन्टआ सोनो हाया 2013आव इन्डियान पार्लियामेन्टआ आंबो एमपि दं बे समाव मोनसे आयेन पास खालामदों लेन्ड एक्विजिशन एक्ट बे लेन्ड एक्विजिशन एक्टनि मोनसे सेक्सना बुंदों जे ट्राइबेलनि हाखौ दांनो नाङा दांनोनो मोना दिनै बे दांनो नागिरदों जुदिও बे ओनसोला ट्राइबेल बेल्टआव गोलैया दिनै इन द मिन टाइम 2003आव बिटिसि एक्ट पास जाखांनायनि उनाव बिटिसि जोनोम जानायनि उनाव बे 6 सिड्युलनि आन्दाराव हाब्बाय ट्राइबेल बेल्ट बुंनाय आयेननिखौ गोख्रोंसिन 6 सिड्युल एक्टआ